खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुखुनि रादाब उत्तराखन्डआव हाजोनि गेजेरजों गुदुं नाला बानायनायाव हाजोआ गिसिगानानै गुदुं नालायाव फबसिनफैदों जेराव जोंनि सानै बर' सुबुङा नांथानानै थानो गोनां जादों बे जाथाया उत्तराखन्डनि उत्तर कुसियाव जादों नांथानानै थानाय सानै मावसुमानि मुङा रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारी सानैबो क'क्राझार रामफलबिलनि थागिबि फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि थासारिखौ नायनानै थांनाय 21 मेआव खामानि मावनो थाखाय गुबुन रायजो उत्तराखन्डआव थांदोंमोन जेराव उत्तर कुसिनि सिलकायारा बारकट टानेल बानायनायाव खामानि मावदोंमोन क'क्राझार रामफलबिलनि रामप्रसाद नार्जारी सन्जय बसुमतारी आरो सन्जय बसुमतारीनिनो बिदा रकेट बसुमतारीया फोरमायथिबावनाय बायदिब्ला जाथाय जानाय समाव रकेट बसुमतारीया गुदुं नालानि बायजोआव दंमोन जायनि थाखाय बिथाङा दा रैखाथियैनो दं गुबुन फारसेथिं गुदुं नाला सिङाव रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारी बिथांजों लोगोसे गासै 47 नांथानानै दङ बिथांमोनखौ रैखा खालामनो थाखाय एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि हान्जाया नाजागासिनो दङ पाइपनि गेजेरजों गुदुं सिङाव अक्सिजेन हरनायनि खामानिखौबो मावगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों फारसेथिं खैफोदाव गोग्लैनाय फिसाफोरनि थाखाय बाथौआव आरज गाबदों बिमा आरो बिफाया जाहाथे गाहामै गाहाम न' फारसे गिदिंबोफिननो हायो बेनि थाखाय आफा आनान गसाइनिसिम आरज गाबदों आरो रैखा खालामनानै न' फारसे होफैफिननो थाखाय उत्तराखन्डनि सरकारजों लोगोसे आसाम सरकारनिसिमबो खावलायदों रिपर्टनि बायदिबा गुदुं नाला सिङाव 45 जनसोआ खामानि मावदोंमोन जेराव बिथांमोनहा गावसोरनि शिफ्टखौ फोजोबनानै दिवालीनि थाखाय रंजानो फैनोल' गोनांसैमोन बेयावनो हाजोआ बायदों आरो हाजोनिफ्राय एसे हाफैनायखौ नुसननानै गुदुं नाला सिंनिफ्राय बायजोआव खारबोदोंमोन जेराव साबाया खुनुरुखुमै गुदुं नालानिफ्राय बारग'बोनो हादों आरो गुबुन 40 गुदुं नाला सिङावनो थाबोनो गोनां जादों दा बिथांमोनखौबो रैखा खालामनो थाखाय खामानि मावनाया जागासिनो दं आरो बिथांमोननो अक्सिजेन होनाय जागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों लोगोसे बिथांमोनखौ पाइपनि गेजेरजों दिहुननानै लाबोनो थाखाय नाजानाय जागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों दिवाली फोरबोनि समाव गुवाहाटियाव फाननो हादों 7 कौटि रांनि जौ रबिबार आरो समबार बे साननैयाव फ्राय 7 कौटि रांनि जौ फाननो हादों गुवाहाटियाव जों रायखांनो गोनां दि रायजोआव निसा गैयै खालामनो थाखाय आयेन बेरेखा ड्राग्स गान्जा बायदिसिना फालांगि खालामनायनि हेंथा सरकारा राहा लाबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों नाथाय जोंनि रायजोआव जायगा दङ जौनि गला फुजा फोरबो फैयोब्लानो कौटि रांनि जौ फाननो हायो रायजोआव बोसोरफ्रोमबो फुजायाव जौ फाननो हानायनि बा जौ लोंनायनि जौखोन्दोआ बांनायनिफ्राय बांगासिनो दं जेराव थांनाय दुर्गा फुजायाव गासै आसामाव 22 कौटि 50 लाख रांनि जौ फाननो हादोंमोन नाथाय बे साननैनि कालि फुजायावनो बा दिवालीनि फोरबोआवनो गुवाहाटियावनो फ्राय 7 कौटि रांनि जौ फाननो हादों बेनि मादाव रबिबाराव 3 कौटि 71 लाख रांनि जौ फाननो हादों आरो समबारखालि 3 कौटि 11 लाख रांनि जौ फाननो हादों मैया 14 नभेम्बर गथ'सा सानमोन नाथाय गथ'सा सानावनो गथ'साफोरजों हाराहास्ति खालामनायनि खौराङा जोंनिसिम सफैदों सिटियाव जरहाटनि हेउजनगर ओनसोलाव जोनोम जागोदान गोरलै गथ'साखौ हाग्रायाव गारनानै गालांदों दिवाली फोरबोनि सानाव मोनानि समाव जोनोम जागोदान गोरलै गथ'साखौनो मनायाव सोनानै बस्थाजों फनानै हाग्रायाव गारनानै गालांदों अखानायैसो गथ'नि गाबनायखौ खोनानानै हाग्राबारि गेजेरनिफ्राय बोखांनानै लाबोदों ओनसोलनि सुबुंफोरा जाथायखौ लानानै सोंखारिदों ओनसोलनि सुबुंफोरा जायनाखि गोरलै गथ'साया हौवासामोन आरो हिन्जावसा गथ'साफोरखौसो बेबायदि इनाय खालामनायखौ खोनानो बा नुनो मोनबोनाय जादोंमोन नाथाय बे खेबाव हौवासा गथ'साखौनो गारनानै थांदों बेनिखायनो जानो हागौ सोरबा दुथां सुबुंफोरा गावसोरनि गाज्रि खामानिखौ लाजिनानै बेबायदि गारनानै गालांदों आरो उन्दै गथ'सानि सेराव सिनाय मोनै हौवा सुबुंनि सेन्देलबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों फारसेथिं उन्दै गथ'सानि खुगाखौबो सिजों खोबनानै गालांदोंमोन अब्लाबो गोरलै गथ'साया जिउ रैखा मोननो हादोंखौ फोरमायथिदों चिरां जिल्लानि काजलगावआवबो उन्दै गथ'सानि गोथै देहा मोननो हानाय जादों काजलगावनि बैकुनगावआव थानाय खुजिया दैयाव उन्दै गथ'सानि गोथै देहा बोखांनो हादों ना सारनो थांनाय समावसो ओनसोलनि रायजो राजा सुबुंफ्रा थैनाय गथ'सानि गोथै देहाखौ दैयाव गोजावनानै थानाय हालोदाव नुनो मोन्दों उनाव पुलिसनो खौरां हरनानै थैनाय गथ'साखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों बङाइगावआवबो 2.5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सानि जिउ खहा नासनगुरियाव सासे 2.5 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया दै नालायाव गलांनानै थैनो गोनां जादों जाथायखौ नुनानै 5-6 मिनिटसो उनाव रैखाथिनि थाखाय दैयाव थांदोंमोनब्लाबो उन्दै गथ'साखौ रैखा खालामनो हानाय जायाखैखौ मिथिहोदों
दुखुनि खौरां सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जीब नार्जारिया जिउ गोमाबाय। बिथाङा उदालगुरियाव जाब्रबथायजों जिउ खोमानांबाय। खौरांनि बायदिब्ला मटर साइकेलजों सन्जीब नार्जारिया फैबाय थानाय समावनो गुबुन गंसे मटर साइकेलआ बिथांखौ सौख्रांलांदों, जायजों सन्जीब नार्जारिया मटर साइकेलखौ सामलायनो हायैयाव गुबुन गेदेर गारिनि साखा सिङाव हाबहैदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बेजों लोगोसेनो गुबुन मोनसे जाब्रबथायाव नखरसेनिनो 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। उत्तर प्रदेशनि मुजाफ्फरनगराव 52 नं राजा लामायाव जादों बे जाब्रबथाया। जिउ गोमानाय सुबुंफोरा दिल्लीनि थागिबिमोन। बिथांमोनहा दिल्लीनिफ्राय हरिद्वार फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो फुंनि 4 रिंगासो समाव गारिखौ सामलायनो हायैयाव बिथांमोननि गारियाबो दिदोमै थाथ'नाय ट्राकआव सौख्रांहैदों, जायनि जाहोनाव गारियाव थानाय 7 सुबुंफोराबो जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बे जाब्रबथाया ओरैबायदि गोख्रोंमोन जायजों गारिया थेर बेथेर जाजोबदों आरो क्रेन बाहायनानैसो गारिखौ ट्राकनि सिंनिफ्राय बख'नो गोनां जादों। जिउ गोमानाय 7 सुबुंखौ देहा फाहामसालिसिमबो लांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरा थैबाय होननानै फोसावदों। क'क्राझाराव बिपिएफ दोलोनि सोमावग्लुंनाय। राजखान्थिनि गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोआव हाबदों। गासै 7 दैदेनगिरिया बिपिएफ दोलोआव हाबबाय। 7नि मादाव 7 बिजेपिनि आरो सासेया कंग्रेसनि। बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों दैदेनगिरिफोरा। 7नि मादाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्म, चिरां जिल्ला बिजेपिनि जिल्ला नेहाथारि स्वपन मारान्डी, चिरां जिल्ला बिजेपिनि लिंगुइस्टिक माइनरिटिनि जिल्ला आफादगिरि विजय कृष्ण साहा आरो माखासे दैदेनगिरि गासै 7निया बिपिएफ दोलोआव आखाइ हमदों। बिपिएफ दोलोआव हाबफैनायखौ दुंब्रुदै बरायदों हाग्रामा महिलारि बिथाङाबो आरो बिथांमोननो मोजां बिबान होनानै रायजो राजानि खामानि मावनो थाखाय खाबु होनाय जागोन होननानै फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि बिपिएफ दोलोआव हाबफैनो थाखाय दा इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव मोनसे बादिनांनायसो जागासिनो दङ। इउपिपिएल आरो बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोरानो बिपिएफ दोलोआव फैनो थाखाय बिपिएफजों सावरायगासिनो दं होननानै फोरमायथिदों। बिजेपि दोलोआ सोरखाराव थानायनि उनावबो रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनाखै आरो मान मोननो हायाखै। रायजो राजाफोरनो खोथा होनायखौ सोरखाराव थानायनि उनावबो मावनो खाबु मोनाखै, अब्ला बिजेपि दोलोआव थानानै मा मुलाम्फा? बेनिखायनो बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय बिथांमोनहा फोरमायथिदों होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। ओजोंहाय बिपिएफ दोलोआव हाबफैनायनि उनाव राजकुमार ब्रह्म बिथाङाबो बेफ्रसार बिबुंथि होदों। बिपिएफ दोलो एंगारनानै बिजेपिआव हाबफैनाय बिस्वजित दैमारिया बिटिसिनि चिफ जानो सिमां नुनायखौ फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बिजेपि दोलोनि सिङाव मा सोलिगासिनो दं बेखौ लानानैबो फोरमायथिदों राजकुमार ब्रह्मआ। राजकुमार ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 2014 मायथाइयाव जेब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा गाहाय मन्थ्रिनि बिबानखौ लादोंमोन, अब्ला बिथांनि नीति आदर्श बा खामानि मावनायखौ मोजां मोनदोंमोन आरो 2015 मायथाइयाव बिजेपि दोलोआव हाबफैदोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बै समनिफ्रायनो बिजेपिआव थानानै गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावदोंमोन, जायनि जाहोनाव क'क्राझाराव बिजेपि दोलोआ गोख्रों जादोंमोन। नाथाय हरखाबै राजखान्थि खैसारनि बोलि जानो गोनां जादों आरो बिजेपिनि क'क्राझार जिल्ला आफादगिरिनि बिबाननिफ्राय बोख्लायदों होननानै फोरमायथिदों। नाथाय मा जाहोननि थाखाय बोख्लायदों बेखौ मिथिया होननानैबो फोरमायथियो राजकुमार ब्रह्मआ। लोगोसे फोरमायथिबावदों दि बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफोर जेरै अरुप कुमार दे बिथाङा बिटिसिनि इएम जाखांनायनि उनाव रांनि बोलोजों दोलोखौ गाव हारसिङै सामलायनो नाजादों, जाय बड'नि हायाव माब्लाबाबो सोलिनाय नङा आरो बेखौ सहायनो हायाखै होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बिस्वजित दैमारि बिथाङाबो जोंनि उनावसो बिजेपिआव फैनानै जोंखौनो सासन खालामनो नाजादों आरो गोसो मोदोमै बिटिसिनि चिफ जानो थाखाय सिमां नुदों, जायखौ बिटिसिनि रायजो राजाफ्रा गनायनानै लानो हायाखै होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बेराफारसेथिं बिटिसिआव गुबुन मोनसे राजखान्थि दोलो इउपिपिएलआ सोरखार सालायगासिनो दंब्लाबो जौगानायनि मुङाव जेबो खामानि मावनो हायाखै। गासै थिखानि खामानिखौ बिटिसिनि बायजोनि सुबुंफोरनो हरदों आरो बिटिसिआव हाजार हाजार कौटि रां सौफैनानै दं, नाथाय बे रांखौ बिटिआर बा बड'लेण्डआव गोसारहोनो हायाखै एबा रांखौ बिटिसिनि रायजो राजाफोरनो होनो हायाखै, नाथाय बिटिसिनि बायजोनि सुबुंफोरासो रांखौ जागासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो जिल्ला आरो मण्डल लेभेलनि रोजा रोजा मावथि आरो मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैबावगोनखौ फोरमायथियो बिथाङा। बुहुमनि दाब दाब जायगायाव सोलिदों दावहा। रासिया, इउक्रेन, इजराइल आरो पेलेस्टाइन बायदि हादराव दावहा जानायनि सिगांनो म्यानमार हादराव जादोंमोन दावहाया। हादरनि गेजेरावनो जादोंमोन दावहाया। जेब्लानाखि म्यानमार हादराव मिलिटारि रुल जादों, अब्लानिफ्राय जुन्टा आर्मिनि सासनखौ सहायनो हायैयाव सरासनस्रा सुबुंफोरनिफ्रायनो
हाथियार लाग्रा गोबां आफाद जोनोम जाबोदों। गाव गावनि गामि आरो गाव गावनि हारि आरो गाव गावखौ रैखाथि होनो थाखाय हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जाबोदों म्यानमार हादराव, जेराव जुन्टानि आर्मि आरो हाथियार लाग्रा आफादनि गेजेराव गोलाव समनिफ्रायनो दावहाया जाबोदों, जायजों गोबां सरासनस्रा सुबुंफ्राबो थैनो गोनां जाबोदों। मोनसे समाव जुन्टानि आर्मिनि गाग्लोबनायखौ सहायनो हायैयाव जोनोम मोननाय हाथियार लाग्रा आफाद पिपल्स डिफेन्स फर्स (PDF) हानजाया दा गोख्रों जाबाय, जायनि थाखाय आर्मिनि मोननै केम्पआव गाग्लोबदों PDFनि हानजाया। भारत म्यानमार सिमायाव थानाय चीन स्टेटनि खौमावी रिखावदार मोननै जायगायाव थानाय आर्मिनि केम्पआव गाग्लोबदों, जेराव बिथांमोननि गेजेराव गावलायलायनायबो जादों आरो आर्मिनि फारसेनिफ्राय एयार स्ट्राइकबो खालामनाय जादों, जायजों सरासनस्रा सुबुंफोराबो थैनो गोनां जादों आरो जिउ रैखाथिनि थाखाय माखासे सुबुंफोर 2 निफ्राय 5 रोजासो सरासनस्रा सुबुंफोरा मिज'रामाव खारनानै थाफैनो गोनां जादों। ओजोंहाय आर्मिफोराबो जिउ रैखाथिनि थाखाय मिज'रामनि चाम्पाइ जिल्लानि पुलिस थानायाव रिपर्ट होफैदों। दा मिज'राम पुलिसआ बिथांमोनखौ आसाम राइफलनि आखायाव गथायनानै हरदों आरो आसाम राइफला बिथांमोनखौ म्यानमारनि गुबुन जायगा फारसे एंगार हरफिनदों। मिज'रामनि नखर बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला म्यानमाराव दावहा बा दावराव दावसि जागायजेननायनिफ्राय लानानै दासिम 33,364 सुबुंफोरा नखर एंगारनानै गाव गावनि जिउनि रैखाथिनि थाखाय मिज'रामाव थाफैनो गोनां जादों। बिथांमोननि खायसेया रिलिफ केम्पआव थादों, खायसेया बाय बाहागिनि न'आव थादों आरो खायसेया भारा न' लानानै थादों। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनिया जुदि मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा गोजान जायगायाव थांनांगौनि गोनांथि गैलिया। बङाइगाव टाउनावनो गोदानै बेखेवबाय आइ हस्पिटाल, जेराव खम बेसेनावनो मेगननि अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। आखाइजों आरो कम्पिउटाराइज्ड फेक' मेसिननि गेजेरजोंबो मेगननि अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। डक्टर किशोर पल, जाय MBBS, DO केटारेक्ट आरो ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर आशराफुल आलम, जाय MBBS, MS अप्थाल्मोलजी, बिथाङा केटारेक्ट सार्जन, आरो डक्टर मेघाली शर्मा, जाय MBBS, MSI स्पेशियलिस्ट अप्थाल्मोलजी, बिथांमोनखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव मोननो हागोन। थावनिया बङाइगाव टाउनाव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिं, अदेबानि बास स्टेन्डनि सोनाब दिगाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिमनि गेजेराव सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो नोंथांमोनहा बङाइगाव आइ हस्पिटालाव गुबुन गुबुन सार्भिसफोरखौबो मोननो हागोन, जेरै केटारेक्ट एसेसमेन्टनि राहा दङ, लोगोसे डायबेटिस भिजन एसेसमेन्ट, ग्ल'क'मा एसेसमेन्ट, मेकुला डिजेनेरेशन एसेसमेन्ट, कन्टेक्ट लेन्सनिबो राहा दङ, भिजुएल एकुइटि, DCT, DCR, कर्नियायाव जेंना जानायनिबो फाहामथाय होनायनि राहा दङ। बेफोरनि अनगायैबो प्रेसक्रिप्शन आइग्लास एन्ड रिडार्स, फार्मासि आरो अप्टिकेलबो दंफायो। मोजाङै मिथिबावनो हास्थायोब्ला 0366435659 नङाबा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।